women empowerment, women protection. But where are we standing today? Actually, we women, us women, are we actually safe? Are we actually safeguarded? नोंथांमोना दहायनि बे ससे भिडिअखौ नुखाबाय ओमफ्राय सोर सोर इंलिस रोंगो सोर सोर रोङा नङा होनबा बुजिखाबाय ओमफ्राय दा जाहैबाय बाथ्राया बे मेडामसो बुंना ना बाजैसो जागोन नङा होनबा बैसोफोराबो जों समान समान नालाय दा बुंस्लाबनो हाला नोंथांमोना साननैसो आगोलाव बे बिथांनि भिडिअबो नुदोंमोन गोबां भाइरेल जादोंमोन गावनि न'खरनि प्रब्लेम लानानै गोबां प्रेस मिट मायाव बुंदोंमोन बिथाङा जेनेबा गावनि हौवाखौ लानानै न'खराव डाइभर्स जानाय बाथ्रा जादोंमोन आरो बिथांनि न'खराव ओमफ्राय हौवाजों मिलायनाया बेलेग बेलेग थायो दा बाथ्राया जाहैबाय लोगोफोर बिथाङा इंलिसाव बुंदों ना होनबा बड'लेण्डआव माने बर' रावजों रायलायखाय गोबां दा बिथांनिफ्राय भिडिअ भाइरेल जागासिनो दासान्दि बिथाङा बर' जानानै बर'नि मानसिफोरनि जेनेबा राकेश ब्रह्मखौ लानानै ओमफ्राय आरो साइनि पालनि न'खरनि जिहेतु दा मुलि होनानै बुथारनाय दावराव दावसि बे बाथ्रानि गेजेराव बिथाङा गावनि रावजों बुङालासिनो बर' रावजों बुङालासिनो इंलिसाव बुंनाय जादों बेनिखायनो बिथांखौ दा गोबाङानो थांखिना बुंदों जोंनि बड'लेण्डआवनो थानानै जुदि बर' बुङाबा नङा होनबा दा आङो मेन बाथ्रा बुंनो गोनां बाथ्राया बेसो बिथाङा इंलिसाव बुंनो थिगैनो नङा होनबा खिन्थु किसुमान मानसिफोर दङ जेनेबा बर'फोराव गोबाङानो इंलिस बुजिया ओमफ्राय गोबां मोजां मोजां बाथ्रा बुंदों आरो ना जोङो मेडामसोना मासो बुंबावनो आङो हमस्लाबनो हादिया गोबां मोजां मोजां बाथ्रा बुंदों इंलिसबो ओमफ्राय बुजियिनिखायनो ओमफ्राय गोबांफोरा बायदिसि रोखोमनि बाथ्रा बुंदों नङा होनबा दा जोंफोर बुजिबाय जेब्ला बिथांखौ जों जेबो बुंनो नाङा जेनेबा बिथाङा मोजाङैनो बुंदों माने गोबाङानो इंलिससो बुंबासो ओमफ्राय बुजियो नालाय नङा होनबा जिहेतु गोबां भिडिअ भाइरेल जाबाय ओमफ्राय दा हारसाफोर दङ नेपालिफोर दङ बिथांमोना बर'फोर जायफोर जेबो बुजिया बिनि सायाव माने क्लियारै बुजिसिगोन नङा होनबा दा बेखौसो बेनिखायनो इंलिसाव बुंनाय जादों बिथाङा दा बर'फ्राथ' जों बयबो नुखाबाय नालाय बेवहाय जेबो गोरोन्थि गैया आं बिथाङा थिगैनो गावसिनि इंलिसाव जि रोंगौथि बेखौ माने राकेश ब्रह्म थैनाय आरो गावनि साइनि पालनि जेनेबा हमना ला मुलि होनानै बुथारनाय बेफोरनि सायाव बेसेबां आइजो माहारिनि प्रटेक्सन दं दासिम नङा होनबा गोबां रोखोमनि आयेन कानुननि बागै बाथ्रा बुंदों नङा होनबा दा जोङो हमनो हाया दा सोर दायनिगिरि दा हिन्जावासो सैथो बुंदोंना नंखाय बुंदों नङा होनबा दा बेफोरनि क्राइम ब्रान्स जेनेबा पुलिस प्रसासनफोरा बेफोरनि इनभेस्टिगेसन सोलिगासिनो ओमफ्राय सोंनाय माबानायफोरा सोलिगासिनो केसफोर सोलिगासिनो दा जों रावबो जाज खालामनो हाया नङा होनबा दा बिथाङा इंलिसाव बुंनानै गोबां माने गावनि फेसबुक आइडिनि गेजेरजों फोरमायदों दा जों जेबो बुंनो थांला माने गोबां रायजो राजाफोरानो दिनै बिथांखौ लानानै इंलिस बुंनायनि सायाव गोबां बाथ्रा बुंनाय नुनो मोनदों दा आं बारा बुंनो थाङा आरो बिथांनि सायाव आङो दा बेखौनो फोरमायबाय लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों लाइभ साबस्क्राइब शेयार खालामबानो जाबाय थेंक इउ स' माच